रायजोनि लाख लाख अरुणोदय मुलाम्फागिरि आइजोफोरनि थाखाय मोनसे गिदिर रादाब। फैगौ 1 आगस्टनिफ्राय मुलाम्फा मोनगोन मोनफ्रोम सरकारि बिथांखि। अरुणोदय बिथांखिनिफ्राय लानानै माखासे बिथांखि जेरै रेशन कार्ड मुलाम्फागिरि बिथांखि आरो बायदि बायदि सरकारि बिथांखि लानानै फैबाय बे समनि मोनसे गोदान आपडेट। नंगौ, बे समाव लानानै फैदों रायजोनि लाख लाख मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार रादाब। फैगौ 1 आगस्टनिफ्राय मोनफ्रोम सरकारि बिथांखिनि मुलाम्फा मोननो हागोन। अरुणोदयनिफ्राय लानानै माखासे सरकारि बिथांखिनि मुलाम्फा मोननो हागोन रायजोआव। नोंथाङा रेशन कार्डजों मोनफिननो हासिगोन सिगांनि बायदि दालि, सिनि आरो संख्रि। रायजोआव जागायफिननो थांगासिनो दं सरकारि बिथांखिनि माखासे मुलाम्फाफोर। अरुणोदयजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय निजुत मयना आरो निजुत बाबु बिथांखि लोगोसे बैसोगोरानि पेन्सन, जीवन प्रेरणा बेफोर सरकारि बिथांखिनि मुलाम्फा मोननो थांगासिनो दं रायजोआव। फैगौ 1 आगस्टनिफ्राय मोननो हागोन बेफोर सरकारि बिथांखि। मैया एबा थांनाय शुक्रबारखालि 2026 आरो 2027 नि बाजेटखौ गथायबाय आसाम आयेन आफादाव। बाजेट गथायखांनायनि उनावनो बे गिदिर फोसावथाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अरुणोदयनिफ्राय लानानै माखासे सरकारि बिथांखिनि मुलाम्फा मोननो हागोन रायजोनि लाख लाख सुबुंफोरा। नंगौ, बे समाव लानानै फैदों रायजोनि लाख लाख मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार रादाब। फैगौ 1 आगस्टनिफ्राय मोनफ्रोम सरकारि बिथांखिनि मुलाम्फा मोननो हागोन। अरुणोदयनिफ्राय लानानै माखासे सरकारि बिथांखिनि मुलाम्फा मोननो हागोन रायजोआव। नोंथाङा रेशन कार्डजों मोनफिननो हासिगोन सिगांनि बायदि दालि, सिनि आरो संख्रि। रायजोआव जागायफिननो थांगासिनो दं सरकारि बिथांखिनि माखासे मुलाम्फाफोर। अरुणोदयजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय निजुत मयना आरो निजुत बाबु बिथांखि लोगोसे बैसोगोरानि पेन्सन, जीवन प्रेरणा बेफोर सरकारि बिथांखिनि मुलाम्फा मोननो थांगासिनो दं रायजोआव। फैगौ 1 आगस्टनिफ्राय मोननो हागोन बेफोर सरकारि बिथांखि। मैया एबा थांनाय शुक्रबारखालि 2026 आरो 2027 नि बाजेटखौ गथायबाय आसाम आयेन आफादाव। बाजेट गथायखांनायनि उनावनो बे गिदिर फोसावथाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अरुणोदयनिफ्राय लानानै माखासे सरकारि बिथांखिनि मुलाम्फा मोननो हागोन रायजोनि लाख लाख सुबुंफोरा। नंगौ, बे समाव लानानै फैदों रायजोनि लाख लाख मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार रादाब। फैगौ 1 आगस्टनिफ्राय मोनफ्रोम सरकारि बिथांखिनि मुलाम्फा मोननो हागोन। अरुणोदयनिफ्राय लानानै माखासे सरकारि बिथांखिनि मुलाम्फा मोननो हागोन रायजोआव। नोंथाङा रेशन कार्डजों मोनफिननो हासिगोन सिगांनि बायदि दालि, सिनि आरो संख्रि। रायजोआव जागायफिननो थांगासिनो दं सरकारि बिथांखिनि माखासे मुलाम्फाफोर। अरुणोदयजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय निजुत मयना आरो निजुत बाबु बिथांखि लोगोसे बैसोगोरानि पेन्सन, जीवन प्रेरणा बेफोर सरकारि बिथांखिनि मुलाम्फा मोननो थांगासिनो दं रायजोआव। फैगौ 1 आगस्टनिफ्राय मोननो हागोन बेफोर सरकारि बिथांखि। मैया एबा थांनाय शुक्रबारखालि 2026 आरो 2027 नि बाजेटखौ गथायबाय आसाम आयेन आफादाव। बाजेट गथायखांनायनि उनावनो बे गिदिर फोसावथाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अरुणोदयनिफ्राय लानानै माखासे सरकारि बिथांखिनि मुलाम्फा मोननो हागोन रायजोनि लाख लाख सुबुंफोरा। फैगौ 1 आगस्टनिफ्राय मोनफ्रोम बिथांखिनि सरकारि मुलाम्फा मोननो हागोन रायजोआव। रायजोआव जागायफिननो थांगासिनो दं सरकारि बिथांखिनि माखासे मुलाम्फाफोर। नोंथाङा रेशन कार्डजों मोनफिननो हासिगोन सिगांनि बायदि दालि, सिनि आरो संख्रि। फरायसाफोरनि थाखाय निजुत मयना आरो निजुत बाबु बिथांखि लोगोसे बैसोगोरा पेन्सन, जीवन प्रेरणा बेफोर सरकारि बिथांखिनि मुलाम्फा मोननो थांगासिनो दं रायजोआव। फैगौ 1 आगस्टनिफ्रायनो मोननो हागोन बेफोर सरकारि बिथांखि।